deh, foto. Halo logoफोर गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आरोबाव नोंथांमोन साफ्रोमबो गोसो गोथारै स्राय बरायनाय थालाबाय स' फरिखौथ' दाखालि बयस थानोमोन जों साननैसो सिगां आरो थानायलाय गामियाव माने बेकार थानानै आरोना फरिखौथ' दिनै थाबायनो हांलायनोसै आरोना दसे इन्जय खालामनोसै आरोना फरिखौथ' नोंथांमोना माने भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जुदि मोजां मोनोबालाय अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरोना बेयाव नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो जोङो दिनै साबा थांगोन जोङो लोगोफ्रा फैगासिनो दं दा फैयाखै आरोना सासे दंखायो नैथिं उनथिं दा फैगासिनो आरोना बिसोरो बाइकजों नोंथांमोना नायलांबाय थादो अलरेडि जोंहा सासेया सफैगोना दोनखायो आरोना नै मालाबानो बेसेरा रेडि ना हांनो रेडिखा आरोना हांनो नै जोंहा एसे दोङो बुलेट 350 क्लासिक आरो जों मा बाइक बियो हन्डा वाव बे मोनसे दङ आरोना नै आरो दा मोनसे हायगासिनो आरोना लोगोफोरा सानै फुरिखौथ' हानायनि टारगेटआ जादों माने बोथोराथ' बिराद गरम ना बेनिखायनो जों माने दसे दुगैनोसै आरोना फुरिखौथ' दसे थान्दा खालामनोसै गुदुं गेसे दायो लोगोफोर थांबाय जों दायो नै जोंहा फैजोब्बाय गासैबो लोगोफोरा दोहैनो सहैगोन आरोना जोङो सासे लोगोआ लेट खालामबाय बियो बेखायनो दासो थांगोन जाबाय आरोना नङाबा दोहैनो फुरिखौथ' मोनहैबायमोन आरोना जोङो बिराद सान्दुं गोसा आरोना लोगोफोर बिराद गरम बोथोरा उदालगुरि टाउनथिं थाङासै आरोना माने सर्टकाट फैबाय जोङो लामाथिं सर्टकाट लामाखौ जों बेरायना फैबाय आरोना नै भिउआ दुब्लिनि भिउ आरोना बियो नाइस जोंहा नै माथाम जोङो नायफैनायखौ लोगो दा लोगोफोरा थांसोदों आरोना बेखौनो थांसोहैदों सिखांबाय हाइब्रिडनि थांबाथाय जोङो नै मा मोनो लोगोफोर दायो जों नै तिनिआलियाव मोनफैबाय आरोना दायो लोगोआ आरो सासे लोगोनि टेक्स होना हरदों आरोना बेयाव बुस्थु खालामबाय नै बेखौ तिनिआलि होनो फरिगन्दनि माथो बुंनो आरोना बेबो नै मसा कमान्डार मोनफैबाय नै लोगोफोर मोनफैबाय खिथि बुंनाय जाबाय आरोना लोगो मोनफैबाय जों दायो नै खोनासंदो दै मोनसेथ' नै दायो गाजा जों दा दुगैनो हांनानै बारदों नै बेयाव मबाइलावनो दा गोलैथोंलै बिं नैलै एफान्जोलाय सासेया गोथौहांबायलै फाग्लाया दैया बिराद गुसु आरोना दायो टापआव जों दसे दुगैनोसै आरोना दायो नै दामाखौ बिं नामा नोङो सोर दंनो मबाइला गोलैगोन नै गोदोहैबाय माया हा आस्ते गालायगोन आरो सेन्देल खुसा बायदि गोसा बुंगोन आङो खोनाखादों दा गोसो गोथारै दुगैनोसै आरोना दायो जोङो नोंथांमोनहाबो फैबानो जाबाय दुगैनोबा गोसो गोथारै दा नायदो आरोना जोंखौ मा दुगैगोन लांथ' थोस फाग्ला जोंना दुगैदों हांबाय mobile orang deh, bar deh, kurang berapa ya bro?
Mato. Karmai mana? Goda nutup lagi kamera apa kia? Boleh lagi. Pura heavy raga, pura heavy yo. Benar na, dah kali tu banyak mungkin mana sana tadi ni, benar nak tu sekitar ni. Gusto sana, mungkin jangan bawa. Moda mos, tanda pade. Mos, mobil lagi lembut dah media. Mos sana mos. Nei, budian nei. Bye. Purboy, king, my body dangerous. Like and subscribe, hamla ho. Jale 1K. Good, sunu bale. Mobile lagi bale. Oh, ini apa? Mobil lagi balik. Dia. Olah. Dia. Oi, stiker siapkan macam. Oi, kamando. Mardan kan. Saya mobil ada apa malah. Ya, lebah. Like and subscribe kam dah tu ini dah unnen video ladang. Logo bol. Jule like and subscribe na tu dah unnen ni jule. Mobil lagi lebah dek ses. Karena aja video ladang mular na. Jule. Logo bol saya mobil kita mana kan. Mobil anak naik beli tarik mau kena darna. Subscribe 1K jeli. 1K. Like berkam na ho, share berlagu se. Nih sana bahap tercikan. Kita dah kita mabu cinta sama cinta. Kumsin untuk balik, kumsin. Ya. Pura itu warna sih pura kan. Mus. Oh này, ra YouTube ada vlogger ada, sing thằng bay. Lakar bay. Basai tu lah. Mau belok sini lah nasai. Wah, nasai cantik. Mau belok, hai jumpa dia. Moda strat winner ơi. Ana apa pangai? Gai rahang bai. Itu mana aja? Itu mana? Sos makan tu benar guys man. Sos makan tu benar jadi kata ni yo. Langa. Ladang. Ini bintang mana tu nu hai ni ya? Mas, dugina lakar lang kasi na mo tibasa siya barbay. Oh, langkar lang may nanang mati. Yeah! Mubala siya bali mo. Mas, dahil tubigas, sinabiyaw kasi mo. Wah, murya. Wino. Lakas si mati putok. Langkar lang ba tayo mo, snow murya. Oleh guys, jeli 1K subscribe kam na nilagyan YouTube channel ko langkar lang ba yan tayo. Ay, tayo gusto ko rin tayo tugigas sinar na eh. लोगोफोर पुरा माने मोजां नुयो आरोना नै जायगाखौ मोनाबाथाय नै लाइट गाजा होजोबोना दायो जोंथ' न'आव हांसै मोनाबाय दायो जोङो हांसै आरोना बिराद गोजान न'आबो जोंना जों हांसै आरोना दायो नै मोजां आरोना जायगाया लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै आरोना गोबां जों थाबायबाय आरोना बिनिफ्राय थाबायजोब्बाय आरो जायगाखौ जोङो मात्र भुटानाव थाङासै माने जेसेबां भुटानाव माने भैरबकुन्दआव जेसेबां जायगा दङ माने थाबायजोब्बाय जोङो गेहेबायबो आरो नै मोनसे पार्क दङ बेयाव फैबाय आरोना स' भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय माने अननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ थोजासे नायदो आरोना आरो आंनि
चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामना होदो आरो ना थ' बेखिनिया भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन